हारिनि थुनलाइ जाथा बिर बारजों बिरबाय थादों बर' थुनलाइनि गोसोखांथि महरै अराय नों बिरबाय था बिर बारजों बिरबाय थादों बर' थुनलाइनि गोसोखांथि महरै अराय नों बिरबाय था गोमो गोजों सनासि महरा नोंनि मुंलारि फोलेरनि बिखायाव दङ सानस्रि मुस्रि आंगो बर' हारिनि गोमो गोजों सनासि महरा नोंनि मुंलारि फोलेरनि बिखायाव दङ सानस्रि मुस्रि आंगो बर' हारिनि गोजौथा हारिनि थुनलाइ जाथा बिर बारजों बिरबाय थादों बर' थुनलाइनि गोसोखांथि महरै अराय नों बिरबाय था अनसायो जों गोसो गोथारै अराय समाव खुलुमो नोंखौ दिनैनि बे गोथार सानाव अनसायो जों गोसो गोथारै अराय समाव खुलुमो नोंखौ दिनैनि बे गोथार सानाव गोजौथा हारिनि थुनलाइ जाथा बिर बारजों बिरबाय थादों बर' थुनलाइनि गोसोखांथि महरै अराय नों बिरबाय था बिर बारजों बिरबाय थादों बर' थुनलाइनि गोसोखांथि महरै अराय नों बिरबाय था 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 बेयाव नुजानाय मानगोनां फोरोंगिरि स्टाफ आरो अनजालु अनजालि फरायसा आरो फरायसुलिफोर दा दिनै जों बर' बिजों सान 18 मे खालि फिरफिला बिरहोदों बर' साहित्य सभानि दा बर' साहित्य सभानि बा बर' थुनलाइ आफादनि जे फिरफिला बेखौ बिरहोनायनि थांखिखौ दहाय गिबियावनो बुंथिगिरिया बेखेवनानै होलांबाय जों मानो बिरहोनो गोनां जाखो आरो दिनै जोङो मानो जुथुमनो गोनां जाखो बिनि गाहाय जाहोनानो जादों जोंहा जारिमिनारि भाबै गोबां सिगाङाव माने राजा दंमोन रायजो दंमोन राव दंमोन हारि थुनलाइ दंमोन नाथाय माखासे जाहोननि थाखाय जोबस्रांनानै राजाबो गोमाजादों मोजाङैनो फरायनानै होनो आखायाव लाबाय माखासे गोरोन्थिफोर जायोबा एसे खेमा खालामगोन होननानै मिजिंथिनानै आंनि फरायनायखौ जागायबाय 1963 मायथाइनि 18 मे खालि बर'आ फरायसालियाव बिजों महरै थिसनजानायनिफ्राय दिनैसिम मा आयदायाव बर' रावा सोसन जाखो एबा डेभेलप जाखो बिनि सोमोन्दै अल इन्डिया रेडिअ गुवाहाटी 1963 मायथाइयाव आयदा महरै थिसनजादोंमोन गेजेर फरायसालियाव 1968 मायथाइनि 2 एप्रिलाव सोसनजादोंमोन बर' रावा बर' रावजों गिबि मेट्रिक आनजादखौ 1975 मायथाइयाव लिरजेनदोंमोन गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि सिङाव एमआइएल आयदा हिसाबै 1977 मायथाइनि 22 मेनिफ्राय जागायजेनदोंमोन आसामनि लोगो मावख'आरि राव महरै गोबांसिन बर' सुबुंफोर थानाय ओनसोलाव 1985 मायथाइयाव थिसनजादोंमोन डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि सिङाव एमआइएल आयदा हिसाबै 1994 मायथाइनि 22 आगस्टनिफ्राय जागायजेनदोंमोन गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि सिङाव एमए आयदा हिसाबै 1996 मायथाइयाव थिसनजादोंमोन इलेक्टिव आयदा हिसाबै गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव
1999 इं मायथाइयाव थिसनजादोंमोन। भारत संबिजिरनि 8थि फारियाव बर' रावा 22 डिसेम्बर 2003 मायथाइयाव थिसनजादोंमोन। UPSC आनजादाव राव आयदा हिसाबै 2005 मायथाइयाव थिसनजादोंमोन। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि सिङाव मेजर आयदा हिसाबै 2006 इं मायथाइयाव थिसनजादोंमोन। बेफोरजों लोगोसे थांनाय 2020 इं मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बर' गोरोबथानि 6थि दफाफोरखौ नोजोर होयोब्ला बर' रावनि जौगाखांनायनि इयुना गोजों जाबोनायखौ नुहुरो। बिनि थाखाय गासै बर' माहारिया राव जौगानायनि थाखाय हाबा मावनांगौ। दासिमाव बेबायदि माने जोंनि बर' रावा माने जौगानानै दङ आरो दा गोबां माने आयदाफोराव थिसनजाबावबाय, माखासेखौ सोसननाय जायाखै, लिरनाय जायाखै। दा बेखिनि जे जोंनि बर' रावा बेबायदि आयदाफोराव डेभेलप जाबाय बेखौ जोङो गोग्गानो हायो। दा दसे समखिनि नोंसोरजों जे बर' रावनि सायाव बर' रावा मा मा आयदायाव सोसनजाखो एबा डेभेलप जाखो बे आयदानि सायाव सुंद' फरायथिनानै होनाय बेखिनिखौ आं एसेयावनो फोजोबबाय। मानोना बुहुमावहाय मोनसे हारि एबा राव थांनानै थानोब्ला जोंहा थुनलाइयाव जौगानांगोन, जोंहा हारिमुआव जौगानांगोन आरो जोंनि आसार खान्थिया थांनानै थानांगोन। बेफोरबायदि आसार खान्थि हारिमुखौ थांनानै लाखिनो थाखाय जोंनो जोंनि सोलोंथाइनि गोनां दङ। जाय सोलोंथाइखौ जोङो गोदो गोदायहाय मोनसे बुहुमावहाय गेरेमसा हारि जासेयावबो गोदो गोदायनि समावहाय थामहिनब्ला 1963 मायथाइनि सिगाङाव जोंनि बर' फिसाफोरा एबा जों बर'फोरा असमिया एबा बांला रावावसो सोलोंथाइ लानो गोनां जायोमोन। जाय बांला आरो असमिया रावाव सोलोंथाइ लानायाव जोंनि बर'हा नांगौसिबां जौगानाय जायाखैमोन। रांखान्थि बिथिङावनो जा, धोरोम बिथिङावनो जा, हारिमुवारि बिथिङावनो जा बा गोबां बिथिङावनो जोंनि बर'फोरा गावबा गाव बिजोंनि सोलोंथाइ गैयैयावहाय नांगौसिबां जौगानाय जायैयाव जोंनिनो बर' हारिनि गोबां मेलेमजिबि गोदोनि आबौ आजौमोना जोंनि थाखायहाय गोबां खस्थ'नि गेजेरजोंहाय जोंनो जेनाखि 1963 मायथाइनि 8 मेआवहाय आसाम सरकार आरो भारत सरकारजों सावरायनायनि गेजेरावहाय जोंनि गेजेरावहाय बा जोंनि समाजावहाय बर' बिजों जोंनो थिसननानै होनाय जादों। जाय बर' बिजों थिसननानै होनायजों लोगोसे गोबां जोंनि बर' फिसाफोरा बर' बिजोंजों फरायनानै दिनै गोबां गिदिर